खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर रंगव्रा नार्जारी नोंथांमोना नायदों पिएम सेलाब चेनेल लोगोफोर आं मोनसे थांखि लादों कि माखासे जोंनि बर' हारिनि नैबे बिटिएडि एरियायावहाय 40टा कन्स्टिट्युएन्सि दङ बिथांमोनजों माखासे मोगा-मोगि लानाय बिनि गेजेराव जोङो फेरेंगा सारखौबो जों मोगा-मोगि खालामबाय एबारबाव जोङो 15 नंनि जा काजलगावनि जानानै केन्डिडेट महरै जोंहा रोंगोरा नार्जारी सारा बेयावहाय नुजाथिदों आरो बिथाङा बेयावहाय नमिनेट जादों स' बिथाङा दायो काजलगावनि जानानै बिथाङा UPPL हान्जानि जानानै बेयावहाय भटखौ दारायगोन आरो बे भट दारायनायाव बा बे इलेक्सनावहाय रायजो राजानिफ्राय माखासे एसपेक्ट लुबैनाय दङ स' बिनि गेजेरावहाय बिथाङा सिगाङावहाय खेबसे देरहाखांबाय 5 बोसोर बिथाङा बे काजलगाव एरियायावहाय खुंबोबाय बेयावहाय गोबां खामानि मावबोबाय बिथाङा आरो काजलगाव जायगानि रायजो राजाफ्रा बेखौ अलरेडि मोनथिखायो बिनि बेलायावहायनो जों माखासे बाथ्रा सावरायनाय जागोन जों बारा एसेबां गोलावै जों बेयाव बाथ्राखौ सावराया बाट बिराद मोनथिनो गोनां जाय बाथ्रा रायजो राजाफ्रा बेखौ मोनथिनो गोनांथार जे माखासे जोंनि बर' हारिनि बा बिटिएडि एरियायाव जायफोर केन्डिडेट महरै UPPL हान्जानियानो जा BPF हान्जानियानो जा बेयाव जों माखासे मोगा-मोगि लानाय जागोन स' बिनि बेलायावहाय जोङो दायो रोंगोरा नार्जारी सारजों जोङो UPPL हान्जानि MCLA महरै बिथाङा दायो माने केन्डिडेट जानानै दं स' बेवहाय जों दिनै बे मोगा-मोगिखौ लानाय जागोन स' सारखौ जोङो बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलाव बरायनो थाबाय फोरमायजासि हरबाय स' नोंथांनि सोमोन्दै आं मोनथिनो मोनदों कि नोंथाङा काजलगावआवहाय गोबां मोजां खामानि मावबोदों आरो डेभेलपबो खालामबोबाय आरो नोंथांनि सिगाङावहाय माखासे गोबां आन्डार कनस्ट्राक्सन माखासे खामानि दंबावो मावबावजोबनो प्रजेक्ट दङ गोबां प्रजेक्ट दंबावो स' बे हिसाबै नोंथाङा बेखौ मावलांनो थाखाय माखासे नैबे इलेक्सनाव देरहानो गोनां नङा होमबा रायजो राजानिफ्राय माखासे मददनि गोनांथि जानानै दंफैयो दायो बे समावहाय स' बे बेलायावहाय आं नोंथांखौ सिगांग्रो जोंनि बड'लेण्ड मिशन सोदोबाव बरायनायजों लोगोसे आं नोंथांनिफ्राय माखासे मोनथिनो लुबैदों बे बाथ्राखौ कि सिचुएसना कन्डिसना माबायदि जाना दं सार माने नोंथाङा बे इलेक्सनावहाय रायजो राजानिफ्राय अननाय सिगाङाव जेरै मोनदोंमोन दायो मोनफिनगोना मोनफिना बायदि बेखौ गिबियावनो नोंथांनि चेनेलसिम आङो साबायखर बावदों आरो नोंथांनि चेनेलनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनायखौ आं बावहरबाय नोंगौ आङो 2015 मायथाइयाव BTC बिसायख'थियाव आं ओंखारजेनदोंमोन काजलगाव समाजनिफ्राय आं देरहादों आरो एबारबो 2020 मायथाइयाव आं UPPLनि बिजाथि महरै गसंबावबाय आरो कर'ना भाइरासनि थाखाय इलेक्सना फावसायबाय बेखौ जों बयबो मिथिगौ दा दिनै नङा गाबोन जागोन नाथाय इलेक्सननि प्रिपारेसना सोलिगासिनो दं आङो काजलगाव समस्तियाव 2015 मायथाइयाव देरहानानै रायजोनि थाखाय जेरैबायदि मावनांगौ आङो मावनो हादों बायदि आं फिल खालामदों बेवहाय गुबैयै 2015 मायथाइनि जि परिबेस बेयो एसे गाज्रिथारमोन बेवहाय BPFनि जि सासन बेखौ जों बयबो मिथिगौ बिथांमोननि जे मोनसे अयनाय अयथासार दादागिरि जे मोनसे राजनिति बेनि गेजेरजों समाजखौ सामलायबाय थानायखौ जों नुबोदों आरो बेजों जुजिनो थाखायनो आङो बै समावहाय एबसुनिफ्राय बारग'नानै आङो PCDR जानानै गेलेदों आरो गासै काजलगावनि रायजो राजाफ्रा PCDRनि बिजाथि हिसाबै आंखौ देरहासार खालामदों बेवहाय आं गुबैयै 3 एजेन्डाखौ लानानै रायजोनि गेजेराव थांदोंमोन मोनसेया जाबाय जेसेबां दावराव दावसि जादों गोजोन गायसननांगौनि थाखाय आं खामानि मावगोन आरो जोंनि समाजाव BPFनि सरकारा जेरैबायदि दुर्निति खालामदों जाख्ल'नाय लोंख्ल'नाय जेरैबायदि खालामबाय थादों बिथांमोननि जि दादागिरि मोनसे केरेक्टार बेखौ आङो बन्द' खालामगोन होननानै आं रायजोनि गेजेराव मोनसे आंनि बाथ्राखौ आङो फोरमायनानै बिसायख'थियाव ओंखारदोंमोन आरो जिखिनि जौगानायनि खामानि मावनांगौ बेखौ आङो खुनु सबख'नाय गैयालासिनो मोजां थासारिनि गेजेरजों जौगानायनि खामानिखौ मावगोन होननानै आं रायजो राजानो प्रतिश्रुति होदोंमोन 5 बोसोराव आङो स्पष्टि बुंनो हागौ जे गोजोन सान्थिखौ जों गायसननो हाबाय आं बेवहाय खोथाखौ लाखिनो हादों आरो बे 5 बोसोरावहाय जोङो बिरोधियाव थानानै जे खालि काजलगाव समस्तिनिल' नङा गासै BTC ओनसोलावनो BPFनि जि दुर्निति BPFनि जि दादागिरि जि मोनसे केरेक्टार बेखौ बन्द' खालामनायाव निस्सय जों खमायनायाव निस्सय जोङो जथेस्थ' खामानि मावनो हादों होननानै आं सानो जे 2015नि सिगांनि जि BPFनि जि सासनमोन बेवहाय एसेम्ब्लियाव 2 मिनिट बा 1 मिनिट खुनु सेसनानो जायामोन नाथाय जों फैखांनायनि उनावहाय 2015 मायथाइनि उनावहाय जों जेब्ला एसेम्ब्लियाव हाबो बेवहाय सरसा जाबाय 1 घन्टा जाबाय 2 घन्टा जाबाय गासैबो सिस्टेमाव फैजोब्बाय
बेहाय खुनु सिस्टेम गैयामोन नाथाय जोङो बिरोधियाव थानानै सरकारा जेरैबायदि जानांगौ बेखौ जों जेलानाखि कनस्ट्राक्टिभलि समालोचना खालामो सरकाराबो जोंनि खोथाखौ मानिनो गोनां जादों बुंनो थाङोब्ला बिथांमोना आइ गैया आफा गैया जेबायदि सोबख'नायनि जे राहा लानो हमदोंमोन बियो फ्राय थाबथाबोजोबदों आरो दिनै सिस्टेमाव फैनो हमदों गतिके जों ओंखायनो बुंनो हायो आं काजलगावनि थाखायल' मावाखै सारा बिटिसि ओनसोलाव बिटिसिनि जे मोनसे सिस्टेम गैयै जे सालायदोंमोन बेखौ जों सिस्टेमाव लाबोनो हादों दुर्नितिनि थाखाय बिथांमोना जेरैबायदि लामा लादोंमोन बेखौ जों एसेबाबो जों होबथानो हादों आरो जोंनि गेजेराव दावराव दावसि जि थासारि फैदोंमोन बेखौ जोङो नांगौ बायदि आवाज दिखांनानै जोङो बिपिएफनि जि मोनसे दादागिरि जि केरेक्टार बेखौ जों खमायबोनो हादों होननानै आं सानो जोंनि काजलगाव समस्तियाव आङो स्पेसियेलि जे रायजो राजाफोरनाव जि खोथाखौ लानानै आङो भट बिहैदोंमोन बे हिसाबै आं बुंखादों बाय मोनथामसोल' बाथ्राया गुबैमोन सान्थि गायसननाय जौगानायखौ मोजाङै खालामनाय आरो जोंनि गेजेराव जि मोनसे बिपिएफनि जि दादागिरि केरेक्टार बेखौ जों बन्द' खालामनाय बे गासै बाथ्राफोरखौ लानानै खामानिखौ मावबाय थादों आरो बे 5 बोसोराव जथेस्थ' आङो दुर्नितिखौ बन्द' खालामनो हादों बिसिडिसि लेभेलावहाय जब कार्डखौ लानानै जेरैबायदि दुर्निति सोलिदोंमोन बेयो दिनै खमायनो गोनां जादों आरो पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआव गिदिर मोनसे केलेंकारिबो जादों आङो 1.5 कोटि थाखानि केलेंकारि आं हमनानै बेजों लोब्बा थानाय माखासे अफिसारफोरखौबो आं जेलाव दैथायहरनो हादोंमोन दा बेबायदियैनो जोङो गोबां माखासे खामानि मावनायनि गेजेरजों बे सोबख'नाय जाख्ल'नायनि जि मोनसे थासारि बेखौ जों खमायबोनो हादों दिनैबो आं आसा थिदों जे 5 बोसोरनि उनावहाय 5 बोसोर समाव आं मा मावदों मा मावाखै काजलगाव समस्तिनि आइ आफा रायजो राजाफ्रा मिथिगौ आं मा मावदों मा मावाखै सारा बिटिसिनि आइ आफा रायजो राजाफ्रा मिथिगौ आरो जोंनि खोथाया जाबायमोन जों मोजां सासनजों गायसननांगौ दुर्नितिखौ जों फोजोबनांगौ खारन जों आन्दलन खालामनानै फैनाय मानसि आरो जोंहा मोनसे समाजनि प्रति मोनसे कमिटमेन्ट दङ जे जोङो आन्दलन खालामदों सोरनि थाखाय गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय जों आन्दलन खालामदों जों जुदि सासनाव फैनानै आइ आफा रायजो राजाफोरनि जि अबस्था बेखौ जुदि साफा होनायनि थाखाय जुदि खामानि मावाबा खालि सानैसो मानसिनि थाखाय जौगानायनि थाखाय जुदि खामानि मावोबा बेथ' अयनाय जागोन मोनसे कमिटमेन्टआ थानाय नङा गतिके जोंना दाबो स्पष्ट आरो आंनि दृष्टिभंगिया दाबो स्पष्ट आन्दोलाना बर' फरायसा आफादाव गोबां खामानि मावबोदों गाहाय नेहाथारि जाबोदों आफादगिरि जाबोदों आरो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जेरैबायदि मोनसे कमिटमेन्ट होबोदों समाजनि प्रति बेखौ आं दिनैसिमबो गाराखै आं दिनैसिमबो मावबाय थागोन मावलांबाय थागोन आरो एइबार 2020 सननि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ दाहालागैथ' हयथ' जों सरकारा दाखांसिगौमोन खिन्थु दिनैसिम माने कर'ना भाइरासनि थाखाय जोङो इलेक्सना जिथु जानो हायाखिसै गाबोन समनिया जागोन एइबार आं सानो UPPLनि गेजेरजों जों सरकारखौ जों दानो हागोन काजलगाव समस्तियावथ' जों देरहाखागोनानो रायजो राजाफ्रा दाबो अननायावनो दङ जों गिदिंबाय थादों जेरावबो आरो आंनि फारसे जि मोनसे अननाय दङ आंहा मोनसे बिश्वासबो दङ जों खामानिखौ मावनो हागोन आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि आइ आफाफोरनि साधारन रायजो राजाफोरनि जि सरकारि मोनसे आसनिफोर जेरै MCLA खामानि होन बृद्ध पेन्सनानो होन बिधवा पेन्सनानो होन रेशन कार्ड जेरैबायदि उसुबिदा जानानै दङ बे गासै फिसा फिसा जि जोंनि गेजेराव सरकारि आसनिफोर दङ भारत सरकारनि इउनिभार्सेल जि स्किमफोर दङ बेफोरखौ जोङो खुनु दिगदार गैयालासिनो जाहाथे गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाफ्रा मोननो हायो बिनि थाखाय आं स्पष्टयै खामानिखौ मावगोन रायजोफ्रा मिथिगौ बेखौ आङो बिपिएफनि बिसिडिसि लेभेलावहाय जे IOAनि न' लुनायनि जे मोनसे दुर्निति गोबां माने बिसिडिसि लेभेलावहाय आङो दिनैहाय आइनगत भाबै आं बेबस्थाखौ लादों बिथांमोना फैसाखौ जादों आरो लुफुंनो हायाखै दिनैहाय बेखौ आङो प्लास खालामदों रायजोनि गेजेरावहाय दाबो केस सोलिगासिनो दङ गोरिब गुन्द्रानि न'खौ बिथांमोना लुनांगौ लुफुङाखै फैसा जाख्ल'नानै सेस खालामबाय थादों गासै थासारिखौ गैया खालामनानै न' गैजायै मानसिया जाहाथे मोजाङै न' लुफुंनानै लानो हायो बिनि बेबस्थाखौ जों खालामबाय थागोन ओंखायनो आंहा मोनसे बिश्वास दङ जे काजलगाव समस्तिनि आइ आफा रायजो राजाया आंनि प्रति मोनसे अननाय थागोन आरो जों देरहासार जागोन आरो आं दाबो रायजो राजाफोरखौ आं बुंदों जे दिनैसिम 5 बोसोराव आङो खुनु मानसि मुगायनायाबो खामानि मावाखै माबा मोनसे जाख्ल'नाय आं रेकर्डबो मोननाय नङा आंहा मोनसे कमिटमेन्ट दं समाजनि प्रति खामानि मावनांगौनि थाखाय आं बे कमिटमेन्टखौ लानानै थांबाय थागोन आरो फैबाय थानाय समावहाय काजलगाव समस्तिनिफ्राय आं अननाय लानानै गासै बिटिसिआव जों सरकारखौ दानानै बे सरकारनि गेजेरजों दाख्लैसो जालांनाय जि बर' सुक्ति बे गोरोबथानि गेजेरजों जि बिटिआर जाबाय बिटिआराव जिखिनि सुक्ति फैबाय बेखौ मोजाङै जों मावफुंनांगौनि खोथा दङ बेजों समानै जौगाहोनायनि बाथ्रा दङ खालि बर'ल' नङा बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि जे मोनसे जौगानाय बेखौ जयैनो लांनानै मोनसे सोद्रोम मोनसे समाज दानांगौनि थाखाय गुन गोनां मोनसे समाज दानांगौनि थाखाय जों मोनसे कमिटमेन्ट दङ जों बेखौ मावगोन
ओंखायनो जों सोलायनो लुबैदों गासै बिटिआरनि रायजो राजाफ्रा दिनै सोलायनो लुबैबाय बिपिएफनि 15 बोसोराव जि जाख्ल'नाय लोंख्ल'नाय जुदि थगायनाय जि मोनसे राजनिति बेखौ दिनै दोनथ'नो नाजाबाय ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि प्रति अननाय फैदों जों बेखौ नुनो मोन्दों आरो जोंदि सरकार दागोन बे बाथ्राया दिनैसिम खाथां जानानै दङ ओंखायनो जोंहा मोनसे बिश्वास दङ एबार जों सरकार दानायनि उनावहाय जों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जे दुब्लियाव माइ आबाद खालामनायखौ लानानै लामा सामा बानायनायखौ लानानै सोलोंथाइखौ लानानै इरिगेसनखौ लानानै जेरैबायदि जोंनि गेजेराव जेंना जानानै दङ 15 बोसोराव मावफुंनांगौ मावफुंनो हादिया जोंनि सरकारा जों बेफोर गासै डिपार्टमेन्टखौ जोङो थख'यैनो बिराद मोजाङै जों मावफुंनानै समानै जौगानांगौनि थाखाय जोङो खामानिखौ मावगोन आरो जोंनि सरकारा बेखौ मावनानै जों देखायगोन गोबां बाथ्रा नोंथाङा बुंखाबाय ओमफ्राय लोगोसे नोंथाङा खामानि जाय गुन्डागार्दि खालामनाय बेफोरखौबो फोसाबनो थाखाय नोंथाङा खामानि मावबोदों आरो नोंथाङा मावबोबायबो जानांगौ आरो लोगोसे दा बेवहाय जोंनि भिडिअ बानायनायनि जाहोना जाहैबाय मेन थांखिया जाहैबाय दा सिटुएसनावहाय जे नोंथाङा मा सानो कि नेक्स्ट लेभेलावहाय माने जाय इलेक्शन जागोन नङा होमबा स' बे इलेक्शनाव नोंथाङाथ' बुंखाबाय कि मोनगोन बायदि नङा होमबा जाय मदद रायजो राजाखौ नोंथाङा होदोंब्ला बिनि फिथाइ महरैथ' रायजो राजाफ्रा होखागोना नङा होमबा माने बेयाव दायो रायजो राजाफोरनि मेगना खाना नङा होमबा रायजो राजाफोरनि पाब्लिकनि मेगना खाना नङा नोंथाङा जुदि सिगांनि इलेक्शनाव जुदि देरहादोंब्ला आरो देरहानायनि उनाव मोजां जुदि खामानि मावदोंब्ला अब्ला निस्सय नैबे इलेक्शनावबो नोंथांखौ जोंनि बर' हारिनि रायजो राजा बा आइ आफामोनहा नोंथांखौ मदद होगोन जुदि नोंथाङा मोजां खामानि मावदोंब्ला स' बिनि बेलायावहाय दायो नोंथाङा बुंदों कि माने देरहागोन बायदिखौ एसे बिश्वास फोथायनाय दं माने बिलिभ खालामनाय दङ औ आरो नैबे इउपिपिएल हान्जानि माखासे जाय थांखि इयुथ जेनेरेसनखौ लानानै बा एग्रिकालचार सेक्टरखौ लानानै आरो बिनि गेजेराव इरिगेसनखौ लानानै गोबां खामानि दं नङा होमबा आरो बिनि गेजेरावहाय इडुकेसनखौ लानानै नङा होमबा बेनि बेलायावहाय दायो दा नोंथांनि थाखाय स्पेसियेलि जुदि काजलगावनि जानानै समस्थिनि जानानै नोंथाङा केन्डिडेट महरै जादोंब्ला नोंथाङा नोंथांनि एरियायावहाय रायजो राजाफोरखौ गोजोन होनो थाखाय एबारनि इलेक्शनखौ देरहाखांनायनि उनावहाय माबा मोनसेफोर सारप्राइज प्रजेक्टफोर दङ बेथ' आंहा मोनसे भिजन दङ औ बे भिजन काजलगाव नट अनलि काजलगाव समस्ति काजलगाव समस्तिनिफ्राय आं जिहेतु बिजाथि महरै गसंदों स्पेसियेलि काजलगाव समस्तिनि फारसे आंहा मोनसे भिजन दं बेनि अनगायैबो गासै बिटिसिखौ लानानै जोंहा मोनसे भिजन दं एनटिआर काजलगाव समस्तिल' जौगाबा जानाय नङा एनटिआर बिटिसि एलेकाया जौगानांगोन गतिके जोंना काजलगाव समस्तिखौ लाफानाय एनटिआर बिटिसिनि भिजनआ जोंनाव दङ गतिके स्पेसियेलि काजलगाव समस्तिनि थाखाय आथिखालाव बेवहाय बिपिएफआ 15टा बोसोर सरकार सालायदों आङो थांनाय बारावहाय MCLA जादों आं बिरोधी हान्जायाव थादों जौगानायनि मुङै बेवहाय जौगानायनि खामानि मावनो हादों हाया जि बाथ्रा फैदोंमोन आं बुंगोन दिनैसिम मोनसे हिसाब आं खालामबाय थादों 5 बोसोरनि सिगां बिपिएफआ बेवहाय बिजाथि महरै गसंदोंमोन देरहादोंमोन 10 बोसोर सालायखांबाय 10 बोसोर समाव बिटिसिनिफ्राय बा बाहेरानिफ्राय बे काजलगाव समस्तियाव जौगानायनि थाखाय जेसेबां रां फैदों बिनिफ्राय बांसिन नैबे 5 बोसोराव रां फैदों बेवहाय गोबां माखासे गिदिर प्रजेक्ट जाबाय माने स्टेडियामखौ लाफानानै नार्स माने हेल्थ सेक्टराव नार्सिं जि क्वार्टार बहाय जानानै फैदों माखासे प्रजेक्ट लामा जालांबाय गिदिर माखासे प्रजेक्टफ्रा दिनै जालांबाय गतिके इन टार्म्स अफ मानि बहाय जुदि इनभेस्टमेन्टखौ जुदि नायोबा थांनाय 10 बोसोरनिफ्राय नैबे 5 बोसोराव जोंनो बांसिन बहाय फैदों सर आं बेवहाय आं बेरायदोंमोन बेवहाय लामा सामा बेरायदोंमोन बेयाव लामा गासिबो फिस गोजा बेवहाय जथेस्थ जाबाय मेजर लामाफ्रा फ्राय जाजोब्बाय गामियाव दा मोननैसो भिसिडिसि दङ बे गामियाव दा जोङो एसे खामानि मावनांगौ दङ आरो बेखौ जों मावनो हागोन गिदिर प्रजेक्ट बे नंखाया बियो जोङो बेखौ MCLA गेजेरजों मावनो हानाय माखासे खामानि दङ आरो माखासे गिदिर प्रजेक्ट बेखौ मावनांगौ दङ स्पेसियेलि आङो सानदों जे जोंनावहाय आनइमप्लयमेन्ट जि इस्यु जोंना सेंग्राफ्रा दिनै लेखा रोंबाय MA पास जाबाय BA पास जाबाय MBA पास जानानै मानसिफ्रा दिनै ओरैनो दङ MTech VTech जेबो जाबोगासिनो दं बे सेंग्राफोरखौ जों बहा दोननो बिनि थाखाय खामानि मावनानै जानो हानायनि मोनसे बेबस्थाबो होनांगौ दिनै भारत सरकारनाव स्किल डेभेलपमेन्टनि मोनसे प्रजेक्ट दङ जोङो BTCआ बेखौ जेबो मावना लानो रोंदिया बेवहाय नों ITI दङ बिनि गेजेरजों माखासे प्रजेक्टफोर बानायनानै खामानि मावनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ जे बै सेंग्राफोरनि जे खामानि मावनानै जानायनि नट अनलि साख्रि गाव थांनानै थानाय सेल्फ इमप्लयमेन्टनि थाखाय लामा दिन्थिनांगौ सरकार हिसाबै सरकारा दिनैसिम 15 बोसोरावहाय बिटिसि सरकारा बेनि बागै जेबो मावनो हादिया दा आंना मोनसे भिजन दङ जोंनि एलेकायाव नट अनलि काजलगाव समस्ति जोंनि गासै बिटिआर ओनसोलावहाय जेसेबां बे रोखोम दङ आनइमप्लयड इयुथ
बहाय नोङो अनेक केटेगरिनि दं बहाय जायहा जि लेभेलाव जग्यता दङ बेवहाय नोङो खामानि मावनायनि परिबेसखौ होनांगोन बिनि थाखाय जों मोनसे भिजन दङ बेखौ जों मावगोन आरो जोंनियाव हेल्थ सेक्टराव खामानि मावनांगौ दङ काजलगाव समस्तियाव स्पेसियेलि जोंहा बेवहाय जिएसबि मोनसे सिभिल हस्पिटाल दङ बिराद गिदिर थांनाय एकर्डनि गेजेरजोंनो बेवहाय इनफ्रास्ट्राक्चार जानानै फैदों बेवहाय दुखुनांथाव बाथ्राया जाबाय मा एकर्डजों लोगोसे बिराद गिदिर इनफ्रास्ट्राक्चार फैदों बेवहाय 100 बेडेड हस्पिटालनि खोथा सुपार स्पेसियलिस्ट मोनसे हस्पिटाल जानांगौनि खोथामोन नाथाय 15था बोसोराव दिनै बिटिसि सरकार बेखौ खालामनो हादिया थांनायाव आङो बेखौ प्रश्न खालामदों जे एकर्डनि गेजेरजों फैफानाय जि मोनसे प्रजेक्ट बेवहाय 14 कोटिनि मेसिनारि बेवहाय फैदों हेल्थनि थाखाय 14 crore बेवहाय बिराद गिदिर गिदिर मोनसे मेसिन फैदोंमोन जाय मेसिनखौ नाखि मानसिनि बेमारखौ डायग्नोसिस खालामनो हायो नाथाय दिनैसिमबो बे मेसिनफोरखौ बेवहाय इउज खालामनो हादिया बे एक्सपायरि जालांबाय बेखौ दिनैसिम मावफुंजोबनो हायाखै दा जोंनि इन्टायार काजलगाव माने चिरां जिल्लायावनो बे मोनसे बिराद गिदिर हस्पिटाल जानानै दं बे हस्पिटालखौ जों दाबो फुल फिल खालामनो हायाखै आरो बे हस्पिटाल मेनेजमेन्ट कमिटिनि चेयारमेना जोंना माने मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्मआनो आरो बेखौ दिनै नोजोर होनांगौनि थाखाय आं स्पेसियेलि आंनि समस्तियाव गोग्लैयो नाथाय आङो बेखौ नायबिजिरनानै नायदों चेयारमेन हिसाबै बिथांमोना जेरैबायदि बेवहाय स्ट्रेटेजि लानांगौमोन जोथोन लानांगौमोन बेखौ आं नुदिया आंहा मोनसे लिमिटेड पावार दङ खारन आं बिरोधियावसो दङ आं खोन्थानोसो हायो सरकारखौ जे नैबेखौ माव नैबेखौ मावगोन दा बे बाथ्राखौ आं बुंबाय थानाय जादों हाउसआवबो आं कुइसन खालामनाय जादों दिनै नोङो बेवहाय अर्थ'पेडिक नांगौ माने मा होनो गथ'फोरखौ जोथोन लाग्रा चाइल्ड स्पेसियलिस्ट नांगौ बेवहाय दिनै आइजोफोरखौ जोथोन लानो थाखाय गाइनाव बेवहाय डक्टर नांगौ जिखिनि एबा डिपार्टमेन्टेल बेवहाय डक्टरनि प्रयोजन दं बेखौ जों दाबो खालामनो हायाखै आङो सानदों एबार जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो बे सिभिल हस्पिटालखिनिखौ जोङो जथेस्थ' नायनांगोन डक्टर बेवहाय थोजासे लाबोनायनि बेबस्थाखौ जों खालामनांगोन नार्सफोरखौ जोङो थोजासे लाबोनायनि बेबस्थाखौ जों खालामनांगोन मुलिफोरखौ जाहाथे मोननो हायो बिनि थाखाय जों बेबस्थाखौ खालामनांगोन बे गासै मोनसे भिजनआ आंहा दं इमप्लयमेन्ट आनइमप्लयमेन्ट प्रब्लेम बेखौ सल्भ खालामनांगौ दङ ओमफ्राय जों हेल्थ सेक्टर जों बेखौ थिग खालामनांगौ दङ एडुकेसन डिपार्टमेन्टआव जोंहा थिग खालामनांगौ दं चिरां जिल्लाया जथेस्थ' गाहायाव दं दाबो बेनि लिटारेसि रेटआ बेखौ जोंहा थिग खालामनांगौ दङ थ' गोबां डिपार्टमेन्ट दाबो जों थिग खालामनांगौ दङ जिखौनाखि मावोमोनब्ला बिपिएफ सरकारा बिटिसि सरकारा बेखौ मावनो हानाय अबस्थायाव दङमोन नाथाय बिथांमोना रोङिनि थाखाय आरो बिथांमोननि मानसिकताया जे जेनेरेल डेभेलपमेन्टनि थाखाय नङा बेक्तिगत सानै साथाम मानसिफ्रा गावनि मोनसे बिजनेस हिसाबै लानाय खामानिखौ मावबोनायाव दिनै रायजो राजाफोरनि खामानि मावनाया जथेस्थ' थाबोदों होननानै आं सानो ओंखायनो एइबार रायजो राजाफ्रा बे बिपिएफखौ नागारसिगोन आरो जों मोनसे खोथा होदों जे 5 बोसोरनि थाखाय जोंखौ नायथों आरो जोंखौ मावनानै जों देखायगोन आरो बेखौ निस्सय रायजो राजाफ्रा एबार बुजिगोन ओंखायनो आंहा मोनसे बिश्वास दङ 5 बोसोरावहाय आं बिरोधियाव थादोंब्लाबो रायजो राजाफ्रा आंनि बिरोधि दिनैसिम जायाखै आङो दिनैहाय सरकारनि बिरोधियाव आं थादोंब्लाबो नाथाय रायजो राजाफ्रा आंखौ दिनै अननानै दङ आं स्पष्टबादि आं रायजो राजाफोरनो स्पष्ट होदों जे आंनि MCLA नि फान्डजों मा मावदों मावाखै रायजोफ्रानो मावजोबदों गासै थासारिखौ आङो रायजो राजाफोरनो नांगौ बायदि आं फोरमायबाय थानाय जादों MCLA मानो फैसा मोनाखै मा अबस्थायाव दङ बृद्ध पेन्सनखौ मानो मोननाय जायाखै आं गामि गामियाव रायजो राजाफोरनो थांनानै आं बेखौ खोन्थाजोबनो हादों किन्तु बे गासै बाथ्राफोरखौ बे स्किमनि बाथ्राफोरखौ खुनु इनफरमेसन दिनै बिपिएफआ खालामनो हायाखै ओंखायनो आं सानो रायजो राजानि डाइरेक्ट कन्टेक्टआ आंहा दङ आरो एबारबो रायजो राजाफ्रा अनगोन आं दा एबारनि बिसायख'थियाव आं देरहायोब्ला आं रायजो राजाफोरखौ जेरैबायदि एसे प्लेनिं खालामनानै आं मावगोन बेखौ आं रायजो राजाफोरनो दिनै खोन्थागासिनो दङ जोङो फैसाया फैमालाय मा जानो बेखौ माने मोजां बाहायनायनि जे बेबस्था बेखौ जुदि लायाबा बाय खुनु दिन जौगानाय फैनाय नङा रोंनांगोन दा 100 थाखा नोंनि आखायाव फैदोंब्ला नों बेखौ मावफुंनायनि प्लेनिंआ नोंनाव थानांगोन 1 कोटि थाखा फैब्लाबो नोंहा जुदि प्लेनिंआ थिग नङाबा खुनु दिन बाय जौगानाय जानाय नङा दिनै 1 कोटि थाखा फैदों बिटिसिआव नाथाय जौगाया जायाखै मानो बे माखासे पारसेन्टआ गाव गावबागाव पकेटाव थांजोबदों सिस्टेमजों जायाखै मनिटरिं सिस्टेम बहाय गैया खामानिया जादोंना जायाखै खुनु बहाय बिजिरनाय गैया आंनि समस्तियाव इरिगेसन माखासे प्रजेक्ट दङ जि मोनसे गारि कन्ट्रल जि बानायनाय दैया माने बे गारि कन्ट्रलनिफ्राय माने बे जि सुइस गेट जि बानायनाय जायो सुइस गेटखौ बानायनायनि ओंथिया जाबाय मा दुब्लियाव दै लांनाय किन्तु आंनि समस्तियाव मोननैसो प्रजेक्ट आं नुबाय मा दैया सुइस गेटनिफ्राय दुब्लियाव थांनांगौआ उल्टासो जादों दुब्लिनिफ्रायसो सुइस गेटआव उल्टा दै फैयो आरो दिनैसिम खुनु साक्सेस जाया
मोनसेबो प्रजेक्टआ दिनैसिम साक्सेस जायाखै बेखौ सारा क्लेम खालामदों ना बे आङो बे माने बेखौ रायजोफ्रा स्पष्टयै मिथिखागौ आरो बेखौ आङो बे प्रजेक्टफोरनि एगेन्स्टै बिटिसि सरकार एसेम्ब्लियावबो आं कुइसन पुट आप खालामबाय एमआव फैनानै नायफैदों दिनैसिम बे प्रजेक्टखौ मावफुंनो होनना बुंदोंमोन दिनैसिम मावफुंनो हादिया खुनु दिन मोनसे सिस्टेमेटिक बिथांमोना खामानिखौ मावनो हाखायाखै आरो दै लोंनायनि अबस्था पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं दै लोंनायनि जि बेबस्था आंनि समस्तियाव 15टासो प्रजेक्ट दङ मोनसेबो दिनैहाय रानिं वाटार जों मोननो थाङा दा बेफोर गासैबो प्रजेक्टफ्रा फैसाल' बाहायदों खुनु दिन साक्सेस जायाखै आरो बिकज अफ बिथांमोना मनिटरिं सिस्टेम गैया आरो खामानिखौ मावनो रोङा फैसाया फैदोंमोन न' डाउट नाथाय बे फैसाफ्रा मोजाङै बाहायजादिया ओंखायनो गासै बाथ्राफोरखौ रायजोफ्रा मिथिगौ ओंखायनो आङो मोनसे खोथा होदों बे डिपार्टमेन्टेल जि जौगानायनि बाथ्रा दङ बेखौ एबार जों मोनसे भिजन लानानै मोनसे एजेन्डा लानानै खामानि मावनो जों ओंखारबाय आरो बे रायजो राजाफोरा निश्चय बुजिबाय एबार गतिके एबारनि बेले UPPLखौनो मदद होगोन आरो जोङो स्पष्ट मोनसे भिजन मोनसे प्लेनिं लानानै जों खामानिखौ मावनो थाखाय जों आखायाव लाबाय आरो बे बाथ्राखौ निश्चय रायजो राजाखौ बुजिगोन आरो एबार जोंखौ सरकार दानायाव रायजोफोरा निश्चय जोंखौ मदद होगोन गोबां मोजां बाथ्रा सारा बुंबोबाय आरो बिनि गेजेरावहाय जाय नोंथांमोननि थांखि बेखौ रायजो राजाफ्रा जुदि मोनथिदोंब्ला आसा खालामो आंनि फारसेनिफ्राय जे नोंथांमोनखौ मदद होगोन बायदि आरो बिनि गेजेराव जुदि मदद होआ बे रायजोनि आखायाव थाहैबाय बाट नोंथांमोनाथ' निश्चय ट्राइ खालामगोन नङा होमबा आरो बिनि गेजेराव जुदि मदद होआब्लाथ' बे रायजोनि खोथासो नङा होमबा जुदि बिथांमोना मोजांखौ लुबैदोंब्ला मोजांखौ सायख'गोन आरो जुदि गाज्रिखौ लुबैदोंब्ला जोंहा मोनसे फोथायनाय दङ रायजोफ्रा जेब्लाबो मोजांखौ हास्थायो आरो ओंखायनो जोंहा मोनसे फोथायनायबो दङ जों जिहेतु मोजांखौ मावगोन आरो बे मोजांखौ हास्थायग्रा सुबुंफोरनिफ्राय जोंखौ मदद होगोन गतिके जों मोनसे फोथायनाय दङ एबार रायजो राजाफ्रा UPPLखौ मदद होगोन आरो जों सरकारखौ दागोन आरो गुथै जुदि BTCखौ चेन्ज खालामनोबा मोनसे पार्टिया मोनसे रुल खालामनो थाखाय मोनसे गभर्नमेन्ट दाग्रोनांगोन नङा होमबा जुदि नोंथांमोननियाव प्लेनिंआ ओरैबायदि सेन्स माने क्रिएटिभ जादोंब्ला अब्ला बेखौ क्रिएटिभखौ जुदि जों नोंथांमोना माने ड्रिम्स माने सैथोआव लाबोनो लुबैदोंब्ला बानायथारनो लुबैदोंब्ला प्रेक्टिकेलि अब्ला UPPL पार्टिया बेखौ देरहाग्रोनो गोनां जागोन गणतान्त्रिक मोनसे प्रक्रिया जुदि नोङो रायजो राजाफोरनि मोजां मावनोब्ला सरकारनि गेजेरजों जितु जायो आरो सरकारासो गासिबो जौगानाय खामानिखौ मावनो हायो गतिके जोङो मोनसे पलिटिकेल पार्टि आरो पार्टि सिस्टेमनि गेजेरजों मोनसे सरकार दानाय जायो एबार जोङो UPPLआ सरकाराव जिरायनानै गोहोखौ लानानै बेनि मोजां प्लेनिं खालामनानै प्रजेक्टफोरखौ मोजां खालामनायनि गेजेरजों जों खामानिखौ मावगोन गतिके बे बाथ्राखौ रायजोफ्रा निश्चय बुजिगोन ओंखायनो जोङो मा गोहोआव जेला जों फैगोन गोहोआव फैखांनायनि उनावहाय जोङो खामानिखौ जोंनो सुरु खालामगोन अलरेडि जोंहा भिजन डकुमेन्टखौ जों तैयार खालामखाबाय प्लेनिंफ्रा जोंनो क्लियार जोबखा खालि जोङो आसा थिदों जे भटनि गेजेरजोंसो जिहेतु सरकाराव थांनो हायोबा भटआ जाग्रोनांगोन बे पावार मोननाया जाबाय नोङो रायजो राजाफोरनि आखायाव रायजो राजाफ्रा नोंखौ भट होनानै देरहाहोब्लासो जों थांगोन गतिके जोङो बे भटनि थाखाय जों रायजो राजाफोरनो जोंनि बाथ्राखौ जों फोरमायदों जों मा मावनो लुबैदों बे बाथ्राखौ जों दिनै फोरमायदों बे पइन्टआ बिराद मोजां बे पइन्टखौसो जों लुबैदों खारन रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ बुजिनानै जुदि जोंखौ देरहाहोयोबा बे मोजां मोनसे डिसिसन जागोन रायजो राजाफोरनि आरो जों बेखौनो हास्थायदों दा जोंनाव खुनु मोनसे फोलानाय गैया जों थगायनोबो सानाखै जोंनि गोहोजों जों मा मावनो नागिरदों गणतान्त्रिक मोनसे प्रक्रियानि गेजेरजों समाज दानायनि बाथ्राखौ जों बोरै मावनो नागिरदों बे बाथ्राखौ जों रायजो राजाफोरा फोरमायगासिनो दं रायजोफ्रा बेखौ बुजिगोन आरो निश्चय जोंखौ देरहानायाव मददखौ खालामो थेंक इउ सो माच सार गोबां बाथ्रा नोंथाङा फोरमायबाय नोंनि फारसेनिफ्राय आरो नोंथाङा मा मा मावनो नागिरदों खालि काजलगावखौल' डेभेलप खालामनो नोंथांनि सिमां नङा पुरा BTRआव स' बिनि माने BTR माने जों दा BTAD होनना बुङो नङा होमबा स' बिनि गेजेराव जेसेबांखि नोंथांनि पार्टि जाय प्लानिं खालामदों जाय भिजन दङ नोंथांमोना बेखौ सोलायनायनि स' बेयावहाय नोंथांमोना निस्सय पाब्लिकनिफ्राय मदद मोनगोन बेखौ आं आसा थिबाय आरो बिनि गेजेरावहाय आं बेखौनो लुबैयो कि जोंनि जाय काजलगावनि रायजो राजाफोर नोंथांमोना जुदि सैथोखौ नुदोंब्ला नोंथांमोना सैथोखौ सायख'नानै लाबानो जाबाय दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों आंनि बे इन्टारभिउ बा मोगा मोगि लानाया खालि आं UPPL पार्टिजोंल' नङा आङो गुबुन अपोजिसन पार्टिजोंबो लानाय जागोन नोंथांमोना खालि नायबाय थाबानो जाबाय आरो बेयावहाय आं खालि रोंगोरा सारजोंल' लाया आं गुबुन BP पार्टिनि अपोजिसन पार्टिजोंबो लागोन मानो होनबा बे चेनेला वान साइड चेनेल नङा मिथिबायना सार माने लोगोफोर रायजोफोर स' बिनि थाखायनो आं दिनै सारखौ मोनसे बे भिडिअ होनाय बा सम होनायनि थाखाय रायजो राजाफोरनो नोंथांनि बाथ्राखौ मिथिहोनायनि थाखाय बेखौ गोबां गोजोननाय थाबाय आरो नोंथाङा जास्ट मोनसे इनफरमेसननि थाखाय नोंथाङा नोंथांनि अपोजिसन पार्टिनि लिडारनि नामखौ खोन्थाना होयोब्ला गोबां गोजोननाय मोनो जोंनि हान्जाया जाबाय मा UPPL इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल आरो आङो थांनाय UPPLनिनो
MCLA जोंहा 7 जन दङ बे 7 जननिनो आं अपोजिशननि लिडार आरो जों ज' खामानि मावगासिनो दं 5 बोसोराव दिनैसिमबो दंबाय थायो आरो जोंनि गासै MCLAफ्रा खामानि मावनायनि मोनसे कमिटमेन्ट दं हिसाबै मावबाय थादों आरो जोंनि UPPLनि जोंनि जि बिजाथिफोर जों बयबो देरहाजोबनायनि लामायाव दङ आरो गतिके जों UPPL हान्जानिफ्राय आं गासै रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे एटलिस्ट 15 बोसोरखौ BPFखौ नायखांबाय रायजो राजाफ्रा बिथांमोननि 15 बोसोर खामानिखौ निश्चय नुबाय बेवहाय गोबां घटना जालांबाय जायखौ रायजो राजाफ्रा लुबैयाखै गणतान्त्रिक मोनसे प्रक्रियायाव दिनै गोबां माने हान्जाफ्रा बेवहाय भटनि जे मोनसे जुद्ध बेवहाय ओंखारो आरो आं सानो रायजो राजाफ्रा एबार सोलायनायखौ लुबैदों आरो UPPLनि हान्जानि जानानै जों गासै रायजोखौ आं खावलायगोन UPPLखौ खनसे चान्स होनानै नाय आरो जोंहा मोनसे कमिटमेन्ट दं बे समाजनि प्रति जौगानायनि प्रति जों बेखौ गोख्रोङैनो जों मावगोन मोजाङैनो जों मावगोन आरो खुनु मोनसे साधारन आयाफा रायजोआ जाहाथे खुनु मोनसे स्किमावनो खस्थ' गैयालासे खामानिखौ मावनो हायो बेनि फारसे जोङो जोथोन लानाय खामानिखौ मावगोन ओंखायनो आं खावलायदों गासै आयाफा रायजो राजाफोरखौ एबार खनसेनि थाखाय UPPL हान्जानो सरकार दानो थाखाय खाबुखौ होनो नाजा आरो जोङो मोनसे खोथा होदों आयाफा रायजो राजाफोरनो बे 5 बोसोरावहाय जोंनि जि साननाय जोंनि मावनो लानाय जि थांखि बेखौ जों मावफुंनानै देखायगोन आरो जौगानायखौ जोङो सोरबा सासे सानैनि नङा एन्टियार आयाफा रायजो राजाफोरखौ लानानै जों दावबायनायनि सिगां खालामगोन बेवहाय खालि बर'ल' नङा बे ओनसोलाव थानाय गोबां जाथि जनगोष्ठी दङ समानै जों जौगालांनांगोन आरो जों आन्दलन खालामनानै फैनाय बेक्ति गोजा मोनसे सामाजिक मोनसे दायबद्धता दङ आरो जि मावगोन जोङो मोनसे ससियेल रेसपन्सिबिलिटि सामाजिक मोनसे दायबद्धताखौ लानानै जों खामानिखौ मावगोन बेनिखायनो आङो बे बुब्लियावहाय गासै आयाफा रायजो राजाखौ आं खावलायगोन UPPLखौ एबार मदद होनानै देरहासार खालामगोन So thank you so much sir time होनायनि थाखाय आं just endingनि processखौ बुंसै so लोगोफोर जोङो दायो रोंगोरा नार्जारी सारजों जोङो मोगा-मोगिथ' लाखांबाय आरो बिनि गेजेराव गोबां बाथ्रा मिथिनो हाबाय जोङो आरो बिनि गेजेराव जाय बे काजलगाव हालामाव थानाय रायजो राजाफ्रा रोंगोरा नार्जारीखौ निश्चय मिथिखागोन आरो बिथांनि भटनि थाखायनो दिनै रोंगोरा नार्जारी सारा देरहाबोदों आरो नेक्स्ट नि बे इलेक्शनावबो बिथाङा देरहागोनखौ बिराद फोथायनानै दङ बा बिथाङा खामानि मावबोदों जानांगौ गोबांनो स' बिनि थाखाय बिथाङा बेखौ फोथायनाय दङ निश्चय आं बेखौबो बिलिभ खालामबाय सारनि खुगानिफ्राय जाय बाथ्राखौ मिथिनो मोनबाय स' थेंक इउ सो माच सार आं खेबसेबाव बुंदों गोसो गोरबोनिफ्राय आङो नोंथांखौ बरायनाय थाबाय आरो नोंथाङा जे हारिनि जा जोंना अल बड' स्टुडेन्ट इउनियननि माखासे बिबान रेसपन्सिबिलिटि लानानैबो सिगाङाव बयबो दावबायबोदोंब्ला आं बे हिसाबै नोंथांखौ गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद आरो नोंथांखौ नोंथांनि जायगायाव थानानै जाय केन्डिडेट महरै जाय सिखारदों आरो बिनि गेजेराव बेयावहाय नोंथांमोनखौ नोंथांनि पार्टिखौ बा UPPL पार्टिखौ सापर्ट होगोन होननानै आङो मिजिंथिनानै आं बेयावनो बिदाय लानो थाबाय सार गोजोनथों।